खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। हिनजावसाफोरखौ जोलुर गेलेनायाव गोसो दुंखांहोनो थाखाय खासियाबारि एरिया युथ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट कमिटिनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव 20 आरो 21 नभेम्बर खालि साननैनि हाबाफारिजों मोनब्रै हानजानि हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा खालामगासिनो दङ। गसाइगाव ओनसोलनि जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा मख'नाय सानखालि सेथि मासियाव 120 रां आरो नैथि मासियाव 70 रांनि टिकेट दाननानै नायफैनो हागोन। बे जोलुर बादायलायनायनि गिबि सान एबा 20 नभेम्बर खालि उड़िसानि थागिबि सान्थालि सिनेमानि फावखुंग्रि उर्मिला मारान्डी आरो 21 नभेम्बर एबा नैथि सानखालि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा बर'नि फावखुंग्रि गेमस्रि दैमारिमोनखौ बाहागो लाफैगोन होननानै बानजाय आफादा मिथिहोदों। बियो दिनै खासियाबारि एरिया डेभेलपमेन्ट स्पर्ट्स एरिया डेभेलपमेन्ट कमिटिनि बानजायनायाव जोंनि नैबे खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जे हिनजावसाफोरनि जोलुर बादायनाय जानो थांगासिनो दङ आरो बे खालारा जाबाय 20 आरो 21 बोहैथि नभेम्बर दाननि 20 आरो 21 अक्ट'आव जोङो खासियाबारि स्पर्ट्स डेभेलपमेन्ट कमिटिनि बानजायनायाव नैबे आर'नाइ फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ जोङो थाग थियारि खालामबाय आरो बेवहाय जोंहा 20 अक्ट'खालि मोननै हानजानि गेजेराव बादायलायनाया जागोन आरो 21आव मोननै हानजानि बादायलायनाया जागोन आरो 21आवनो फाइनाल गेलेनायखौबो जोङो दिन्थिफुंनाय आखायाव लादों। बेजों लोगोसेनो 20 अक्ट'खालि जे जोंनि नैबे गेलेग्रा फोथाराव गेलेनायजों लोगोसे मुंदांखा जे सान्थालि एक्ट्रिस फावखुंग्रि बिथां उर्मिला मारान्डी बिथाङा जोंनि नैबे गेलेग्रा थिलियाव नुजाफैगोन आरो अखानायै जे 21 नभेम्बराव जोंनि बर'नि जाखांफुनाय जे फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथाङाबो जोंजों हांख्रायनानै बा बे जोंनि गेलेग्रा फोथाराव बाहागो लाफैगोन। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननि नैबे रादाबनि गेजेरजों खावलायहरदों साफ्रोमबो जे खाथि खालायाव आरो जोंनि ओनसोलफोराव जे बेफोरबायदि खेलाफ्रा बहुद खम आरो जाफेराखै बे गोजानाव थांनानै जोङो गोबां खस्थ' खालामनानै नायनांगौ जायो। दिनैहाय जोङो खासियाबारि डेभेलपमेन्ट स्पर्ट्स डेभेलपमेन्ट कमिटिनि बानजायनायाव जे खम बेसेननि गेजेरजोंनो जोङो खेलाखौ दिन्थिफुंनो आखायाव लादों। सेथि मासियाव 120 रां आरो जे नैथि मासि बेवहाय जोङो 70 रांजोंनो जोङो साफ्रोमबो रायजोफोरनि थाखाय सुबिदाखौ नायनानै दिन्थिफुंनो थाखाय टिकेटनि बेसेनखौ जोङो खम खालामनानै होनाय जादों आरोखि। रायजोफोरखौ मा खावलायगोन? आरो साफ्रोमबो बे समावहाय आङो रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे जोङो बेबायदि उमेन्स हिनजावसाफोरनि बादायलायनायखौ जोङो ओनसोलफोराव खाथि खालायाव नुफेरबाय थाया नालाय बेनिखायनो जे जोङो नैबे सुबिदाखौ जाहाथे लाफैगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो साफ्रोमबो बे खम सम बेसेननि टिकेटनि बेसेनजोंनो जोङो दिन्थिफुंनोबो आखायाव लानायखाय साफ्रोमखौबो आङो नैबे कमिटिनि स्पर्ट्स खासियाबारि स्पर्ट्स डेभेलपमेन्ट कमिटिनि जानानै आङो रायजोफोरनि बिथांमोननिसिम हेलो गाइस सनम कोइके जोहार इंग उर्मिला मारांडी आपे को ठेन मिटांग खबर अगु कतलिंग है सेटर रखना 20 नवंबर इंग सेटर रखनी आपे को ठेन 2 days women's football tournament 2022 organized by खासियाबारि youth sport development committee आर जगह रे नुतुम तो हिकना आर'नाइ फुटबॉल प्लेग्राउंड खासियाबारि डिस्ट्रिक्ट तो कोकराझार असम रे इंग सेटर रखनी आपे झतो हर हे सेटर मा तबे एडी साराव सनम कोइके जोहार।